हेलौ लोगोफोर, आंनि राजदैमारि प्रडाक्सन चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। जों नै जोहोलावफुरि पार्कआव थांदोंमोन। जा मानसि जाखादों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। गोबां मानसि फैदों। नैबे बिथां सारा भिडिअ लागासिनो दंमोन। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। गेम सार बिथाङाबो फैयोमोन जोहोलावफुरि पार्कआव। बिबार बागाननि जा समायनाखा। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो। आरो लोगोसे आंनि राजदैमारि प्रडाक्सन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अनसायलांबाय थादो। नोंथांमोना भिडिअखौ नुलांबाय थागोन। सानडे खालि गोबां मानसि जाखायो। गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला, बोराय बेन्थ' बेरायनो फैयो। गेलेग्रा मुवाबो दङ। नोंथांमोना बेयाव फैनानै गोसोखौ गोजोनग्लाय मोननो हागोन। बेखायनो सानडे खालि फैबानो जाबाय। पार्कआव फैनानै जोबोद गोजोनखादोंमोन जोङो। गोसोखौ स्रां खालायदोंमोन मानसिजों, बिबार बागानजों, दंफां लाइफांजों जा समायनाखा। बेवहाय जों राज, सोलों, आं, पेपा आरो हिनजावसा माखासेफोर दंमोन। दा बिथांमोनखौ नुजायैखाय दिन्थिनाय जायाखै। दा नोंथांमोना बेफोर भिडिअखौ मानसिफोरखौ नायलांबाय थानो हागोन नामा बुङो। नैबे गेलेग्रा मुवाया जा मोजां नांखायो गेलेनानै। मानसिफ्रा गोबां गाखोगासिनो दङ गेलेनायनि बिदिनो। एसेनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ।